गसाइगावनि संकस दैमा सेराव दिनै 100 कोटी रांनिबो बांसिन गांजाखौ सावनानै सेवहांगार खालामो। गसाइगाव महकुमानि श्रीरामपुर पुलिसनि बेन्दोंआव गोग्लैनाय जारागुरि पिजिआर संकस दैमानि साखाथियाव थानाय थाफुआव दिनै गोबां फेग्रा मुवा बेसादफोरखौ सावनाय जायो। कक्राझार जिल्लानि सिङाव खमैबो 2 बोसोराव हमनो मोननाय गासै फेग्रा मुवा बेसादफोरखौ सावनानै सेवहांगार खालामो। कक्राझार जिल्लानि एसपी पुष्प राज सिंह, गसाइगाव महकुमा बेंगिरि आरिन्यक सैकिया, एसडीपीओ हिरेन कुमार डेका, गसाइगाव ओसी अमरजीत बायलुं आरो माखासे सरकारि बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव फेग्रा बेसादफोरखौ सावनानै फोजोबस्राङो। दिनै सावनानै सेवहांगार खालामनाय फेग्रा मुवा बेसादफ्रा जादों 10,092 केजि गांजा, 2.5 ग्राम हेरोइन, 3 केजि ब्राउन सुगार, 3 केजि ओपियम पपि स्ट्र, 2 केजि डटा जौ, 100 केजि ओपियम, गं 58,701 कप सिराप बथल आरो 9,066 टेब्लेटफोरखौ सावनाय जायो। As per procedure of NDPS Act and corresponding rules, ड्रग डिस्ट्रक्शन के लिए डिस्ट्रिक्ट ड्रग डिस्पोजल कमेटी की प्रोसेसिंग के बाद और डिस्ट्रिक्ट ड्रग डिस्ट्रक्शन कमेटी के मेंबर्स के सामने कोकराझार डिस्ट्रिक्ट का लास्ट 2 साल में जितना ड्रग सीजर हुआ उनके डिस्ट्रक्शन का प्रोसेस आज हम कर रहे हैं, जिसमें उसके करस्पॉन्डिंग जो लीगल प्रोसीजर्स हैं वो फॉलो करते हुए टुडे वी आर डिस्ट्रॉइंग अप्रॉक्सीमेटली 10,000 kgs ऑफ गांजा, 300 kgs के करीब पॉपी हस्क है, 60,000 के करीब कफ सिरप्स है, ओपियम है एंड स्मॉल क्वांटिटी ऑफ हीरोइन एंड ब्राउन शुगर। सो इसके लिए जो पोल्यूशन कंट्रोल बोर्ड से परमिशन लेना था वो एंड विद ऑल मेंबर्स ऑफ ड्रग डिस्पोजल कमेटी प्रोसेस। वैल्यू बोलना तो मुश्किल है कि कितना है, बिकॉज हर एक ड्रग्स का स्ट्रीट वैल्यू, मार्केट, इंटरनेशनल मार्केट वैल्यू डिफरेंट होता है, तो इट्स वेरी डिफिकल्ट टू से कि वैल्यू क्या है। बट क्वांटिटी जो ड्रग्स का है वो मैंने आपको बताया कि अप्रॉक्सीमेटली 10,000 kgs ऑफ गांजा जो मेन यहाँ पे ड्रग डिस्ट्रॉय हो रहा है, एंड देन पॉपी हस्क 300 kgs। मोनसे गोजोनथाव खौरां, 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1,000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1,500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।